जाना जायाखै जाखोथाय जाना जायाखैथाय Hello, good morning. Hello, good morning. Good morning. Good morning. नामखौ सिनायासैलै र' बिदिनोसो खालामजेननाय ना जानो नागिराखै र' रुपालि नुस्लाबासै र' नुस्लाबासै दे हाय हाय हेल' आङो दा शिलंआवसो दङ एकदम लोमजादों हस्पिटालाइज जानानै दं गुड मर्निं मर्निं मोजां खबरद्राय नङा नामखौनो थाब सिनायस्लाबासैलै बारे सोर बर' हाय हाय हेल' दे मा कुइसन सोंनो थाब सोंदो मर्निं औ गगा मोनदोंमोन ना ओंखायनो गेटआसो जादोंना र' आं सिदा लाफिननो नोंसोर फार्स्ट टाइम मारदोंना गैयालै इउटुबनि खामायनाया खमथार आं दा शिलंनि नै बेयाव दं सिनायना सिनायथाय उनावहाय नाजारेथ हस्पिटालाव दं बाबाया लोमजादोंना ओमफ्राय आरो बाबा लोमजानानै आरो आंबो लोमजाबावदों गुड मर्निं राथुल बर' बारा खामायाखै फंबाय माबा मा होनोमोनलाय बे दानि फन गोदान माबाया रियेलमि बायनो हायो बे फैसाजों नैबे मान्थआव फैसिगोन नैबे फैसाया निरन्जन हाज'वारि थेंक इउ सुपार थेंक इउ फरेस्ट लामहायासै दे कमेन्ट्सफोरखौ नामफोरखौ नोंसिनाव नेटआ थाबथायाखैना लाइक भिडिअ हगारबा मनिटाइज जाया होनदों नंगौ नामा मनिटाइज जायो र' आं नोंसोर मोजां खोनादोंना खोनायाखै बेखौ खिन्थाहरफिन दे ओमफ्राय ओरै लानाया सिदा जागोन ना जायाखै आं ओरैसो लादों थारमाने दे बेखौ खिन्था मोजां खोनाहैदों ना मबाइलानो भिभ' Y69 इउज खालामो ओमफ्राय अनार 9 लाइट ओमफ्राय जिअ'नि F1बो इउज खालामो मोनथाम इउज खालामो फनखौ मोजां खोनादों ना औ थेंक इउ गुसुआ बारा गुसु नङा बिदिनो 15-16 डिग्री सेलसियास जागोन लाभ इउ टु बर' मिक्सार लानाया नोंसिनाव मोजां नुहैदोंना नुहैयाखैथाय दे थेंक इउ मोजां खोनादोंबा थाबथाला जोब्बाय थेंक इउ मोजां नुबायबा सरि माबायदि बनाय बिनि सायाव मोनसे खालामबानो जाबाय जागोन बर' सेंग्रा नोंथां कमेन्टखौ फरेस्ट लामहायासैलै आङो दा शिलंआवसो दं दाख्लिनो फैदोंमोन बाबा लोमजादोंमोन फुल नुवाखैना ओरैखौसो मानसिफ्रा आंखौ मा खालामदोंसो नुबायलै लाइक भिडिअ'जों मनिटाइज जायो खिन्थु नोंथाङा खालामनायानो मोजां लाइकजों मिनिंलेस जानो नागिरो ना लाइकआ माने लाइक आलदा मोनसे एप दंखायो थारमाने लाइकजोंबो फैसा आर्न खालामो नालाय ओमफ्राय दा ओरैनो इन्टारटेन खालामनोसै आं एखमबा इन्टारेस्ट मोनो खालामलाबायो र' आं मोजां जायगायाव थानाय मोजां नुना नुवाखैथाय
लाखिजायोना र' जाबाय गोजोनथारदोंना गोजांनाया बारा गोजाङाखै गुजुदोंना एसे थान्दा जाबाथाय बिराद गुजुफिनबाय थायो मैयासो चेकआप खालामफिनदों आं शिलंआव दं आं शिलं लाइमुख्रा सोरबा शिलंआव दंबा फैनो हागोन नैबे नाजारेथ हस्पिटालाव शिलंआव दं शिलं र' कमेन्टखौ दासो लाखिफिननो रोंबाय औ दे थाब सोंदो सोर मा कुइसन दं हेल' प्रसान्त बर' पुलिस बाजाराव बेरायहैदो पुलिस बाजार खाथियावनो थाखायो आं फुल नुवाखै नामा पाबजिखौ गेलेबा हारसिंसो माबानाय जायोना एकदम माबानो नागिरा इउटुबाव बोरै लाइभ बेखौ जाजोबाखै आं दा खालाम रोंबावाखै दाबो बै लाइभ माबा गेलेनायखौ गुसुथार बारा गुसु नङा हस्पिटालनि नामा नाजारेथ हस्पिटाल नाजारेथ खबरा बारा मोजां नङा फंबाय राथुल बर' आदा आं दे फराय आदा आङो दा फरायला आं फरायनाय जोब्बाय थाबथाजोब्बायसो माथो नेटानो जाना जायाखै हेल' रिंसाद बर' औ शिलंआवसो दं आं शिलंआव आंनि फरायनाय क्वालिफिकेसन आं मा मावो बिनि डिटेल्सखौ आङो 50K साबसक्राइबार कमप्लिट जायोबा नोंथांमोननो गासिबो डिटेल्स खिथाजोबगोन दा बे ट्रेलार पिक्सारखौ एसे उनाव देखायसै खेबसेनो मिन्थिजोबबा इन्टारेस्टिं जाया नालाय ना मा होनो हेल' थाबथाखायाखैना औ मोजां दे हाय ब्र' खुलुमबाय कुमार बसुमतारी नोंखौबो खुलुमबाय हेल' मेन्डेल ना मान्डेल हेल' ब्र' गुड मर्निं नोंनिसिमबो आं क'क्राझारनि क'क्राझार लागाव नैबे होग्रांनाया नै मिलायलांजोबबाय क'क्राझार सेरफांगुरि आर इउ हेभ ए गार्लफ्रेन्ड नीलमणि बेखौ खिथाथ'ला दे बे भिडिअखौ बयबो नायजोबथारो जोंनि न'खरनि बिमा बिफा बिब' गासिबो नायजोबो बिसिनाव दा नटिफिकेसन थांबाय जानांगौ दा बिसोर नायबा जारला नुबा उसुबिदा जायो जोंनि जायगानि औ नोंसिनि आङो दाख्लै फैदों 27आव हास्लाबासैलाय कमेन्टसखौ फरायस्लाबनो दाख्लै 27आव फैदों ओमफ्राय दासिमबो मोजां उन्दुनो मोनाखै हस्पिटालावसो दङ 27 डाइरेक्ट हस्पिटालाव बाबाखौ एडमिट खालामफैदों ओमफ्राय आरो बेनिफ्राय आं लोमजाबावदों माला थांनाय ब्र' दाख्लै 27 जों भइसखौ मोजां खोनाथारदों आदा थेंक इउ फरायस्लाबनो हायासै आंनि फन नायो दा इउस खालामनाया भिभ' Y69 2017 ना मानि मडेल मोनथाय बेयो गुसुथार नामा औ एसे गुसुआनो बारा गुसुद्राय नङा थेंक इउ हिर' नुथारदों रकपुराव थेंक इउ बर'सा अके नै नुस्लाबासै सासेनिखौ फरायस्लाबनो थाबथाखो नामाथाय कमेन्टस खालामदो सरि बेयाव थाखायो नामा नों औ आङो बाहायनो थाखायो आङो दा क'क्राझाराव सेटेल जानो नागिरफिनबाय औ बेयावनो थायोमोन र'दै नैबेयावसो फरायसां कमेन्टसखौ
Dido नेट पेकआ जोब्बा जारला जागोन बेसेबां थांखोथाय जोबाखै दे भिडिअखौ आपल'ड खालामथ'नो हानाय नङा दे रायजोफोर शुट खालामनाय जेबो मोनसेबो फुटेज गैथ'आ दासान्दि सोंद' थाबथाजोब्बाय कुइसन गोदान फैयासै माथो र' सरि दै नै दासो माबाफिनदों नै अके ब्र गेट वेल थेंक इउ एमबि गेमिं दा फार्स्ट टाइम खाय स्ल' जादोंदां जानो आंबो खालामफेराखैमोन नेटआ खिन्थु बिराद स्पिड र' फरेस्ट लाबोनोसै थाबथायाखै बिराद मोजां थेंक इउ बि मिक्सार अफ टुडे अके दे बर'सा चेनेल खबरा मोजां ब्र खबरा बाराद्राय मोजां नङा लोमजादोंसो आं आरो बाबाबो लोमजादों आरो बाबा लोमजानायखौ नायफैनाया आरो मामियाबो लोमजाबावदों सुपारसाट अन जायाखै सुपारसाटआ अन जाथ'वाखै साबसक्राइबारा 1 लाखनि बारा जाबासो जागोनदां मा जादों लोमजादों गगा मोनदों आं ब्रेकफास्ट खालामबाय ब्रेकफास्ट खालामखांबाय फुरि जाखांबाय ओरैसिम दं केन्टिना बेयाव कमेन्ट्सखौ दासो बोख्लायनो रोंना फोजोंसार बर' आं दा शिलंआवसो दं सानसुमाबो शिलंआवसो दं शिलं आं बेकग्राउन्डखौनो शिलं लिरनाय जायो सानसुमा गैया मोनसेबो लिरनायानो देद' कमेन्ट्स खालामथ' थाब बिराद गोजांनाय नुदों बारा गोजाङाखै एसे गोजांनायखायसो नैखौ माफ्लारखौ माबादां इउटुब चेनेला बेसे गोबाव जाखो आंना इउटुब चेनेला खुलिनायाथ' गोदोनोमोन इउटुबाव एक्टिभ जानाया 1 इयारनि बारा जाबाय 1 इयारनि एक्सपिरियेन्स दं आंनाव इउटुबनि आगोलनो खुलिदों 2013आवनोमोन होमबाबो एक्टिभ नङामोन दाख्लिनिफ्रायसो बारा गोबाव जायाखै 1 इयार बारबाय आरोना दा 1 इयार 2 मान्थ्स जाबाय थांनाय बोसोरनि जानुवारिनिफ्राय एक्टिभ थादों शिलंआवसो दं शिलं लिरनाय जायगाखौ नागिरना मोनासै आं खेबसेनो नोंसोर सोंनाङैनि दखान नङा बेयो हस्पिटालसो ओरैनो दं नै लोमजादोंसो आं हस्पिटालावसो दं नामखौ करेज खालामनो हायासै दे आं जाबाय फार्स्ट टाइम मानायखायसो जाखो नामाथाय मोजां माबायाखै सुपारसाट खालामजायाखै रनि ब्रह्म देद' सोंद सिङाव हाबहैफिननांगौ र' हामनायाथ' हामहांबायानो गुजुनाया गोबाव जाबायमोन ना आगोल बाइक सालायनानै खब जादों सोर फैदों दा बाबा दं बे हस्पिटाल सिङाव आं दं नैबे बाहेरायाव मामिबो दं सोर बिएन क्रिएसन आङो दा शिलंआवबो थायो न'आवबो थायो आं दा न'आव सेटेल जाथ'थायनो बायदि साननानै दं हिनजावफोर गैया नामा देखायलाय हिनजावफोर गैथ'वालै
देद' नङाबा थांसै आं दासो फैदों आर'नाइ क्रिएटर आदाया मानो खुगाखौ फांथेबाय थादों गगा मोनदों हारसिवनाया खुदै रेजेरेगोन नङाबा नोंसिनाव मामियाबो दं बाहायनो गामि खाथिनि सिनायासैलै नोंखौ नोंनि नामखौ टाइप खालामलाय बिन क्रिएसन दारिखौ माबायदि नुदों खिथाव बोरायबो नुयो बाराद्राय बिदि लाबा 27, 28 years जानाय बायदि नुनो नागिरो आंनि एजआ दा 22 मोजां नुदों थेंक इउ मानसिफ्रा मा हारसिं रायलायबाय थागोन नंबाय आंखौ आदै देद' सोंद' बाबुमोन थेंक इउ मोजां नुनायनि थाखाय दारिखौ आं आलदा माबानिसो खालामनो सानगासिनो दं नैखौ माबा हजोबनानै देद' सिनजाना लाबो दारिखौ हजोबबा बोरैबा नुनो नागिरो ओंखायनो हला आं दाना बोरै 20 बायदि मा जाखोलाय 22 बायदि गिदिर बायदिसो नुमारदों बाट मोजां नुदों दे औ गिदिर नुयो बे ओरै बिदि दारि लाबा देद' आदाया ब्लग बानायथारला माथो ब्लग खालामनो टाइम मोनाखै आं लोमजानायानो एसे गोबाव जाबाय ओमफ्राय नै दा शिलंआवसो दंबावो दाथ' नों जानाय नङा ब्लग बानायथ'नायानो जाथ'नाय नंला होमबाबो र' आं ट्राइ खालामगासिनो र' फरेस्ट खालामनो हासै आंना नेटानो स्ल'थार दा भिडिअखौ डिलिट खालामनो नाङा दै दाहाय नायगोन औ दे डिलिट खालामा औ गिदिरखा देद' सोर मा सोंद' कगिमा स' नाइस थेंक इउ थाबथाबाय दं देद' सोंद' पाबजि गेलेबाय थाबा टाइम पास जायोलै मा होनोमोनलाय जाम्बासो जानो नागिरो ओंखायनो गेलेया आं दाना नायथिया आंनिखौ औ बिन क्रिएसन नुस्लाबासै आं नोंनि नामा नों माथो नायदिया आंनिखौ देलाय नोंनि नाम टाइप खालामनाया बोरैमोनलाय देलाय नोंनि नामखौ टाइप खालामलाय बिन क्रिएसन शिलंआवसो दं आं शिलं नुवासै बोरो थाब जास्लाबाना नै बिराद खरा फैयो एखमबा नुवासै नोंनि नामखौनो नामा टाइप खालाम थाबथाबायदां देद' कमेन्ट्स खालामदो सोंद' जल्दी देद' आं अफ खालामसै नै र' टाइमा बेसेबां जाखो 10टायाव अफ खालामगोन आं
नुमासै नोंनि बिदि गैयालै जौस्रां बसुमतारी बिदियाव माबायोबा माखासे खामानिखौ मावनो हानो नागिरा ओंखायनो बिदियाव थांथ'वासां आदा मोना मा गामि क'क्राझार सेरफांगुरि एकदम एक्जाक्ट एड्रेसखौ खिथानो हानाय नंथ'ला आं मानसिफ्रा फैनो नागिरो उसुबिदा जायो एसे बिदिबा नोंना गार्लफ्रेन्डआ बेखौ आं खिथाथ'नो हाला दै रनि ब्रह्म बयबो नायजोबो बे भिडिअखौ देद' औ लाथ'वा देद' थाबथाजोबलायबाय नामा लागाव नेटपेकआव 1 GB जोबसै आंना नै दा मोनायावबा आंहा गोदाव सोराव जागोन नैबे गस्लाया नैबेयाव सोनारनानै नांजोबो हाया सिरोनाव नार्जारि औ खिथाहरगोन LK प्रडाक्सन हेल' जेरै इउटुबनि रिलेटेड कुइसनफोरखौ सोंनोबा थाब सोंदो शिलंआव आदाया मा मावो बेखौ खिथाथ'ला दे लोमजाख्रुबबाय थाथारो नामा लोमजाख्रुबनाया लोमजायाखैमोन बै दाख्लि जानुवारिनिफ्रायनो गुजुनाया एसे बारा जादों आगोल बिदि माबाया गुजुआमोन आगोल बिराद गारि सालायोमोन नालाय आं बेनिफ्रायनो एसे खब बारा जादों दा ओमफ्राय गायाखै बेनिफ्रायनो ओमफ्राय दा मोजां डाक्टारनाव ट्रिटमेन्ट लागासिनो दं र' नुस्लाबासैलै नोंनिखौ माथो बिएन क्रिएसन नोंनि नामखौ दे बाहाय टाइप खालाम दानो टाइप खालामलाय खाथिमाल खाख्लारि आदा आंनि कमेन्ट्सखौ माबायदि मोनो आदा गोदान भिडिअ मोजां मोनो फंबाय खाथिमाल खाख्लारि गोदान भिडिअ खालामनो टाइम मोनाखै आं दा एसे बिजि हस्पिटालाव बाबाया दं आंना इउटुब चेनेल गैया दा औ जेबो नङा दे इउटुब चेनेल गैया इउटुब चेनेलखौ टेलेन्ट दंबासो खुलि दे टेलेन्ट गैयाबा खुलिनाङा मा खौरां मोजां खौरां डिएस माबायदि इउटुबनि लाइक कमेन्टखौ नाय माबायदि इउटुबनि कमेन्टस फरायनोबा मोनसे एप डाउनलड खालामनांगौ इउटुब स्टुडिअ गारि सालायनायखौ एसे खम खालाम आदा औ गारि सालायनायाथ' खम खालामबायानो आगोल बांसिन सालायोमोन आंनि सोंनाय कुइसनखौ माब्ला एन्सार होगोन दे फंबाय नों कुइसनखौ बाहाय सोंफिनदोलाय आं बै नोंसिनि कुइसनखौ आन्सार खालामफिनगोन टाइम मोनथ'वाखै एसे मोजां मालाबा टाइम लानानै खालामगोन आं दा आं न'आवबो गैया आरो ओरैबायदि जायगायावसो दं जे जायगायाव उन्दुनाय गैया बिदियावसो देद' दे एनबि क्रिएसन कुइसनखौ थाब खालामलाय बाहायनो थालायबाय नामालै आयौ खाथिमाल खाख्लारि इउथ YT स्टुडिअ सार्च खालामला नों माबायाव हरबाय नायदो दे बाहायनो कुइसन खालामलाय नुवासै बोरै बाहायनो कुइसन खालाम दे थाब थाबथाय नङाबा देद' सोरनिखौबा फरायस्लाबनो हायाखैबा सरि दे बिदिनो नङा
आं क'क्राझाराव सप्ता नेक्स्ट उइकाव थांगोन आं नेक्स्ट उइक देदो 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 थाब नेटफ्लिक्स जोबसिगोन नै नङाबा आरो मोनसे सिम इउज खालामबावनांगोन नै 1 GB जोबसै मार थान्दा नामा दा शिलंआव देरांसा बारा थान्दा नङा फंबाय आं खुलियालै आदा इउटिउब चेनेल औ खुलिबा टेलेन्ट दंबा खुलिनो हायो माल्टि टेलेन्टेडल' जानांगौ होमबानो जेबो नङा ओरैनो फैसा खामायनो हायो इउटिउबनिफ्राय जिराय फारसिया ब्रह्म गुड मर्निं एसे बिजि दोनथ'बाय अके सिनायगोन ना सिनाया आंखौलाय सिनायासै नोंथां जौस्रां एक्सट्रा बायनो हाल' ब्र MB खौ जोब्बा एक्सट्रा बायनो माने मोनथामसिम आनलिमिटेड इउज खालामनांगौ जायो आपल'ड खालामनो थाखायनो जेबो नङा जोबबाबो ओमफ्राय एयारटेला रमियाव सापर्ट जायाखै मा जादोंथाय दा एयारटेल सिम दंबावो आरो आइडिया दंबावो दा आसामनि एयारटेला नैबे नर्थ इस्ट सार्केलाव सापर्ट जाफैयाखै जोंनि नर्थ इस्टआव मोननै सार्केल दं मोनसे आसाम सार्केल आरो मोनसेया जाबाय नर्थ इस्ट सार्केला नैबे आसामनि एक्सेप्ट आसाम गासिबो सोलिजोबो रमिं माबायाव रनि ब्रह्म बावखुंग्रि हाजो फुजायाव फैयाखै थांगोन बावखुंग्रियाव सोर लोगो हमनो गोसो बावखुंग्रियावबो लोगो हमजोबनो हागोन टावार्स नेट नांनो नागिरा बावखुंग्रियाव बेनि एसे प्रब्लेम जायो बाथाबारिनि नों दा बिरदावसो औ माथो स' गोदान गैया फंबाय भिडिअ आपल'ड खालामथ'नो हायाखै फारसिया ब्रह्म लोमजानाय माने आं एक्सुवेलि लोमजायाखै बाबासो लोमजादों ओमफ्राय आंना ओरैनो एसे आरोना बुजिनाय गगा मोनदों औ सिनायबाय आंना चेनेला मनिटाइजेसननि थाखाय एप्रुभ जाबाय दायो आं नेम चेन्ज खालामनो नागिरदों चेन्ज खालामबा माबाफोर जागोन नामा जेबो जाया चेन्ज खालामबा जेबो जाया मनिटाइजेसननि नोंनाव इउटिउबनिफ्राय मोनसे मेल फैगोन ना फैयाखै औ फैदोंना फैयाखै नाम सोलायबाबो जेबो जाया फैबायबा जाबाय दे मनिटाइजेसन अन जाबायबा एसे स्ट्रिक्ट जासिगोन नोंना चेनेला एसेयावनो एसे जासिगोन थाबथालायबाय नामाब्रा आंनि गामिनि नामखौ मिथिबाय दाखिथादै पाब्लिकआव दाखिथादो दे आंनि गामिनि नामखौ पाब्लिकआव दाखिथाथ' सिरिनाव फंबाय दे जागोन दे बयखौबो लोगो हमजोबो आंनि साबसक्राइबारफोरखौ लामा सामायावबाबो मिज्ल' नायनो नाङा एसे उसुबिदा मोनो AB क्रिएशन आइ एम फ्रम क'क्राझारनि आं जागोन आदा औ थेंक इउ पाब्लिकआवल' आंनि एक्जेक्ट एड्रेसखौ दाखिथाथ' अननानै औ देद' सोंद' बाबुमोन औ बावखुंग्रियाव दे खिथानोसै नङाबा खिथानाङा बिएन क्रिएशन दा खिथाथ' अननानै
नों मा गेम गेलेया आं दा जेबो गेलेथ'ला गेमखौनो टाइम मोना इउटुबावनो नोंसोर भिडिअखौ नुयोना 5 मिनिट्सनि थाखायनो बेसेबां खस्थ' जायो शुट खालामनांगौ इडिट खालामनांगौ आपल'ड खालामनांगौ आरो आपल'ड खालामनाय टाइमाव नेटआ स्पिड नङाबाथाय सेस सुंद' सुंद' आगोलहाय उन्दैयाव माबा गेलेयोमोन COC कलेज फरायनाय टाइमाव दसे औ दे औ दे जेबो नङा आङो दा शिलंआवसो दं शिलंआव मा जायगायाव थायो दा शिलंनि पुलिस बाजारनि खाथियावनो पुलिस बाजाराव फैबानो मोनसिगोन COCखौ आं गेमखौनो दा एक्सुवेलि गेलेथ'ला आंनि फरायनायखौ आङो जेब्लानाखि 50K साबसक्राइबार कमप्लिट जायोबा आंनि उन्दैनिफ्राय लानानै दासिम गासिबो डिटेल्स खिथाजोबगोन दा ट्रेलारखौ नायथ'दो पिक्सारखौ एसे उनाव नायदो NB क्रिएसन गाज्रि मोननाङा दे आदाया माबा मावो नामा र' प्रसान्त बसुमतारी बेखौ उनाव खिथानोसै औ एकदम बिदिनो बाहेरायाव फैबायना गुसु जाबाय गुसुआव थाबाथाय बांसिन गुजुयो इनफरमेसन अफ बड' औ मोजां दे गहफोर प्रडाक्सन मा दं नोंसिनि माबायालाय नोंसिनि प्रडाक्सन नोंसिनि कन्टेन्टआ मा दं दे होनबाय दे आं गहफोर प्रडाक्सन दे फैबा लेंहरगोन दे मिउजिक भिडिअ मोजां नोंसोर मिउजिक भिडिअ खालामनानै बेसेबां फैसा खामायनो हायो देलाय खिथालाय आंनो दे पाब्लिकआव खिथालायलाय रेप भिडिअस मोजां दाथ' बांसिनानो मिउजिक भिडिअल' नायो मानसिफ्रा नायो माने बानायग्रायानो हिसाब गैयै एभेलेबेल जाबाय 7 मानसिल' जादों दे खस्थ' खालामबाय था खस्थ' खालामाबा जेबो माबा मोनखाया इउटुबाव इमप्रेसना बेसेबां $लाय 1K इमप्रेसना बेसेबां $? जायो बिदिजों जेबो हिसाब गैया Love you bro love you too Dedo थांसै नङाबा आं I'm from Kakrasar कुइसनानो फैयासै bro I wanted to chat you from the long time दे खालाम आदाखौ दायो लोगो हमजागोन नामा दा फैबा फैनो हायो नार्जारि हस्पिटालाव आंनाव मोनसे बिजनेस इनकुवारिसनि मोनसे मेल दं बे मेलाव नोङो मोनसे मेसेज हरबानो आं नोंनो रिप्लाइ खालामगोन
Right now, I'm at Shillong. Yeah. औलै लोमजानायाव दं सासे मानसि दंखायो Bro, how long does it take to cross 1K subscriber? बिराद टाइम नांगौ फंबाय 1K subscriber कमप्लिट खालामनो ओरैबायदि टाइम नांगौ आरो जै नों 1K subscriber कमप्लिट जाबा बेनिफ्राय इसेबां माने टाइम लाला ओरैबायदि टाइम नांगौ नों बेखौ बुजिगोन ओरैबायदि खस्थ' जायो 1K subscriber कमप्लिट जानोहाय मानोना बे टाइमाव रावबो मानसिफ्रा सिनाया आरो गोदानखौ बारा मानसिफ्रा माबा खालामनो नागिरा सापर्ट खालामनो नागिरखाया जागोन दे गोब्राब नङा आइडिया गोब्राब नङा एसे ओरैनो हाइ बिपि जादोंमोन नालाय ओमफ्राय जेबो जायासै दा ट्रिटमेन्ट जागासिनो दं नर्मालखासो मानसिया ओरैनो देद' गोजांबालै आं थफि होनफिनसै औ मोजां नायगासिनो दं केलभिन नार्जारि बिदियाव गैथ'ला आङो बाबु Bro, how long does it take to monetize? It depends on your channel, okay? Generally, it takes 15 days or 10 days, okay? Yeah. Adana बेसेबां साबस्क्राइबार जाखो साबस्क्राइबारा 13,000नि बारबायगोन ना 13K प्लास जाबाय जेब्लानाखि 50K साबस्क्राइबार जागोन होमबा एसे गिदिर सेलिब्रेट खालामगोन आं गोसोखाङा नामा भाइ गोदोनि गोसोखाङो नोंथां केलभिन नार्जारि गोसोखाङोब्रा Okay, thank you so much. Okay, welcome. बहाय दं आदा शिलंआवसो दं आं शिलंआव देद' सिङाव हाबहैनांगौ थाब नङाबा र' हस्पिटालखौ नायनोबा या दिनैसो आं फार्स्ट टाइम फैदों इउटुबाव लाइभ खालामनायदों गुसुथार बारा गुसु नङा एसे गुसुआनो दे कुइसन खालामदों मानोबाथ' नों फ्रेन्ड शिलंआव एसे खामानि दं बाबा लोमजादों Okay, bro, please come live. Sometimes that you share some of your touch. Yeah, okay. Oh, जागोन दे oh जागोन next जागोन दस्रा फैफिनाखै
Dedo soंद' Oh, I'm also getting fever. लोमजानायखौ आबाद खालामफैनानै आंसो लोमजाफिनबावदों एसे औ मोजां जानायाथ' जाखाबायानो शिलंआव जायगाफ्रा माबायदि मोजांथार नामा फ्रेन्ड आंनि चेनेल सिङाव हाबनानै नायजोब गासिबो बांसिनानो शिलंनिजोबखा बेनो गासिबो शिलंनि जायगाजोब औ मैया ट्रिटमेन्ट टेक्सा मेडिसिन मैया मेडिसिन लाखांबाय ट्रिटमेन्ट लादोंमोन डक्टरजों जायगा सोलायबाय थाबाय एसे गुदुं गुसुआव थायोबा एसे हेल्थआ गाज्रि जायोना बाहायनो आरो आगोल गुवाहाटियाव बिराद दै माबा लोंबाय थायोमोन आं दै गुसु जोंहा गरमानो थानो हाला गोजांदोंसो आं या औ ब्रेकफास्ट जाखांबाय देद' बेसे गोबाव जाखोथाय 42 माबासोमोन आलु पराटा ओमफ्राय दालि माबा मा होनो बेखौ बै बुट दालि माबा गिदिर गिदिरा मा होनोमोनलाय काबुलि ना मा होनोमोनथाय बियार बासुमतारी आदाया बाजैखौ माला लागोनब्रा बिदि सानफाखैलै आङो 1K साबसक्राइबार जानोहाय बोरैबा जायोबा सानसेनो जायो आरो बोरैबा जायाबा नोंनो 6 मान्थ्सबो लायो आरो बोरैबा जायाबा नोंनो साननै सानथामजोंनो नों कमप्लिट खालामनो हायो जास्ट नोङो कन्टेन्टआव फकास खालाम मोजां भिडिअ आपल'ड खालामनो नाजाबाय था जानला मोनलाल' आपल'ड खालामनो नाङा कानायश्याम बर' नोंनि भिडिअखौ नायनो गोसो जाबाय आदा आंनि भिडिअखौ र' नेक्स्ट उइकआवसो फैसिगोनदां दाथ' नै दा एसे बिजि जाबाय आं या ब्र' अके बाइक गोदान लानो होननाया लाबाय नामा बाइक गोदान लानो होननाया लानायानो जायासै टाइमा मिलायासै आङो बाइक लानोना दस्रासो लानो सानफिनबाय बहाय दं आदा दा आं शिलंआव दं शिलं देदो सोंद' आं बेखौ 1 आवार जाबा बन्द' खालामसै दे आदा नों माहा दं आं दा शिलंआव दं आं शिलं लिरनाय जायगायाव थांसै दे बै उनाव नायखादो खेबसेनो बै उननिखौ थान्दाथार नामा औ थान्दायानो आखायाथ' मोनसे हमबायसो नै बोरै जिरनांगौब्रा ओरै जानोसै आंनि क्वालिफिकेसनखौ आङोहाय 50K साबसक्राइबार कमप्लिट जानायनि उनावहाय गासिबो खिथाजोबगोन फ्रम बिगिनिं टु नैबे दानि लेभेलसिम खुगाजों हरफिनसै पाब्लिकआव बयबो नुजोबथारगोनलै खुगाजों हरफिनबा नोंसोर गाज्रि मोनगोन नामा दे कमेन्ट्स खालामलाय नै माबा खुगाजों जानोसै ओरै माबानानै आखाया नै फारसे हमदोंसो वाट्सएप स्टेटास जानोसै दै शिलंआवसो दं आङो शिलंआव हस्पिटालावसो दं नै
बे उनावल' नायदो दे बे उननिखौ आं नोंसोर बे उननिखौ नायबानो मिन्थिगोन मा अपेन बार्थडेआव फैया नामा आङो टाइम मोनबा थांगोन दतमायाव अपेन बार्थडेआव दाख्लै नुदोंमोन अ दे नुबा दे रायज्लायनो हागोन गामियाव बेरायफैदो आदा औ गामियाव बेरायहैगोन आं दाख्लैसो फैदों गामिनिफ्राय जायगाखौ दा सोंसै दे बे उननिखौ नाहर डाइरेक्ट ए चक्लेटआ गै माबासो नैलाय बिक्स Bro, do you have any other channel? Right now, I don't have any other channel, okay? दस्रा चेनेल गैथ'आ आं बेखौनो मा होनो भिडिअखौनो आपल'ड खालामनो नागिरा बे मोनसे चेनेलखौनो ओंखायनो खुलिथ'वासै आं दस्राखौ नङाबा आङो टेक चेनेल खालामनो सानगासिनो दंमोन ओमफ्राय टाइमाबो मिलायाना जानो लुबैनाया हाथारला अनलाइन जादो दे आं नोंनो हरनि र' जिरनानै हरो नामा खुगाया सिनानै दा या आङो उनावहाय मोननै चेनेल खालामबावनो सानगासिनो दं मोनसेया जाहैबाय बेखौ आं दा खिथाथ'वाबाबो जागोन ना जायखिजाया आं उनावहाय मोननै चेनेल नैबे मान्थनिफ्रायनो मोनसे गोदान चेनेल खुलिबावनो सानदोंमोन आं जायासै नै दाथ' नाजागोन आं टेक चेनेल खालामनो सानगासिनो दं आं खालामनायखौ आं उनाव खिथागोन 50K साबसक्राइबार कमप्लिट जाबासो गासिबो डिटेल्स खिथाजोबगोन आं आरबि क्रिएटर आं बैयाव दं दे फरायबालाय बै उननियाव शिलंआव दं अके 12 मिनिटल'सै बेनिफ्राय आं गोमोरथ'सै बेरायाखै फंबाय बेरायाखै आदाना न'आव सोर दं होनदोंमोनला जोंना न'आव दा साब्रै दङ हो आइ बाबा आब' आं ओमफ्राय दा साब्रैल'सै जोंनि आब'आ सानैमोन सासे हाबा जाबाय ओंखायनो दा जोंनाव साब्रैल'सै न'आव आगोलहाय साबामोन आरोना फेमिलियाव न'आव दाथुल बर' सिनायाखै आदा मोजां अके आं क'क्राझारनि बै मोनसे आंनाव कुइसन एन्ड एन्सार खालामनाय मोनसे भिडिअ दं बेहायनो माखासे डिटेल्स दं बेखौ नायनो हागोन नों वाट्सएप स्टेटास या आं गुबुनफोरखौ मिथिगौ आङो थांखांजोब्बाय ओरैथिं ओमफ्राय गुबुनफोराव आं मोनसे भिडिअ खालामनो थांगासिनो दं दस्रा ट्राइबनि आरोना बिसोरो बेनि दस्रा ट्राइबनि सासे लोगो दङ बिसोर लेंहरगासिनोमोन गहपुराव थांगोन औ टाइम मोनबा थांगोन आं औ मोजाङानो एबि बय ब्लग औ मोजाङानो मोना माने दे सोंद' 10 मिनिटसनि उनावहाय आं गोमोरसै या अरुणाचल प्रदेशआव आं सिङाव हाबजोबनो मोनाखै आरोना बै ससेल' थांनो मोनदों गुसुथारखाय थांजोबाखै जों आगोलहाय बे टाइमाव ब्लग खालामामोन आङो बेवहाय हस्पिटालाव सासे पेसेन्ट दं बेखौनो नेफैदों आं
Dedo आं गोमोरसै आङो 1 आवार जाबा अफ खालामगोन दै दे थाब थाब मा सोंनो नोंसोर सोंदो दा आंजों दा नैबे हस्टेलावथ' हारसिं दं आं ओमफ्राय मामिबो दं मामियाबो इयाव माबायाव दं रुमाव औ इन्सटाग्राम आइडि दं बै आंनि माबायाव दं बे गाहायाव लिंक दंखायो बाहाय थांबा नुगोन राजा खुंगुरल' टाइप खालाम राजा खुंगुर अके Dedo मानि आइडिया संनि जेन'बा माबायदिनि Dedo होमबालाय थाङोबा नोंसिनाव हाबहैगोन दे अरुणाचल प्रदेशआव थाङोबा which language will be best for Bodo or English or Nepali Assamese okay नों माखौ साबसिन मोनो आर्टिस्टनि सायावसो डिपेन्ड खालामो नोङो हिन्दी ना इंलिसाव खालामो आर्टिस्टनि सायावसो डिपेन्ड खालामो खिन्थु नों मोनसेल' भिडिअ आपल'ड खालामनानै जानाय नङा नों बबेयाव बांसिन आर्टिस्टजों एडजास्ट खालामनो हागोन बेखौसो इउज खालामनांगोन खाथि खालानि जायगाफोरखौ एसे देखायनो हागोन ना दा नायगोन खाथि खालानि जायगाखौ शिलंनि जायगाखौ नायनोबा आंनि चेनेल सिङाव हाबलांनानै नायनो हागोन बाहायनो दंजोबो आरबि फिल्म हेल' दाथ' बाहाय जेबो गैथ'वा हस्पिटेलसो नालाय ओरैनो न'ल' दं अके Dedo मोजाङैनो दं आरबि फिल्म कमेडि मोजाङैनो दं नोंलाय मारै दं आदाया लाइभ फैनायनि नटिफिकेसन फैयाखै दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैखादों आं फैनाया खिन्थु थाङाबो जानो हागौ नटिफिकेसना आरो साबसक्राइबार खम गोनांनिया बै माबानाया दस्राफोरनि बायदि जानो नागिरा लाइभ खालामनायाव Bodo production in our team we have many artists bro like Nepal Bodo Assamese Michi English Mishing नोङो बबेयाव कम्फर्टेबल बेखौनो खालाम हो Go for production नोंनि सायावसो डिपेन्ड खालामगोन बेयो आरो नङाबा नों मिक्सबो खालामनो हायो एखमबा एसामिस एखमबा हिन्दी एखमबा इंलिश एखमबा मिसिं एखमबा नेपालिनि आरो नोंसिनिथिंथ' बिराद गिदिर गिदिर साहा बागान दङ लकेसनाबो खाथियावनो मोजांजोब आंनाबो इउटुब ब्लग चेनेल दं मोनसे खनसे नायना बुंनाय जागोन ना जाया बुंगोन दे दाथ' नै खालामजाथ'नाय नङा माहाय थांदोंमोन बन्दु आङो दा शिलंआव दं बन्दु
Oke. Dedo sing Bodo. Minutes left. Okay, Dede. Okay, now we are in one project. Content is Bodoland demand bro. Oh, मोजां deh, मोजां kalam. Documentary system baयदि kalam ha. बेरायनो फैयाखै फंबाय हस्पिटालावसो दं बे हस्पिटाल बे उननिया खबरा मोजाङानो बनिता बार' नोंनियालाय माबायदि खबर What is UTC? UTC आव बेखौ होनदोंलै Union Territorial Council or something else. Oh, बेखौ होनदों UTC आ Union Territorial Council or something. लोमजानाया बाबासो लोमजादों ओमफ्राय आं नेदों बाबाखौ सिङाव सासे दंखायो ओमफ्राय दा गुसुखाया आंबो लोमजानानै गाजोबखायाखैमोन नालाय गुजुदोंमोन ओमफ्राय दा गुसुखाया बारा जासिनबावबाय आरो उन्दुनाय मोजां जायासैना आरो दै गुसु लोंफिननांगौ जाबाय मोजां दे न' UTC बे UTC आ जाहैबाय Union Territorial Council बेयो जाहैबाय बै फुल फ्लेजेड स्टेट नङा बेयो मोनसे मा होनो बिदिखौ बै पलिटिकेल साइन्स लाग्राफ्रासो मोजां मिथिगौ बिदिखौ मा होनोमोनलाय बे UTC ना जाहैबाय मा होनोमोनलाय एसेमब्लि थाया दा जेनेबा आसामाव एसेमब्लि थायोना बेबायदि फुल फ्लेजेड स्टेट जानाय नङा बेखौ प्रेसिडेन्ट मा होनोमोनलाय गासै इण्डियाआव सातथा ना सिमा दंदां UTC माबाया दा बैखौ मा होनोमोनलाय दिल्लीनिफ्रायनो माबायो रुल खालामो प्रेसिडेन्ट गभर्नर रुल खालामगोन दां बिनि माबा थाया चिफ मिनिस्टार थाया आंबो मोजां मिथिजोबा खिन्थु आं मिथिनायाव बिदियानो दे गुगोलाव सार्च खालाम UTC खौ बे UTC निया जाहैबाय सेन्ट्रेलनिफ्रायनो माबा खालामो रुल खालामहरो ओमफ्राय बिदिनो माबा गभर्नर हरो आरोना ओमफ्राय गासिबो माबाया खामानिया सेन्ट्रेलनिफ्रायसो जाजोबो आन्दामाननि खबर ओमफ्राय माबा दंमोनलाय सातथा ना आठथा दं इण्डियाआव सातथायानो मोनदां शिलंआवसो दं शिलं कमल बसुमतारी आङो माला फैगोन बुंथ'नो हानाय नङा हो लाइभआ माला फैफिनगोन साडेनलिसो फैब्रबलाबायो आं आरो प्लेन खालामनानै माबा जानो नागिरा माबा मोनसे जानानै गुसुथार नामा आरबि फिल्म गुसुआनो बारा गुसु नङा अके उनाव लाइभ फैफिनबा सोंफिननो हागोन देद' आं गोमोरसै दै सोर दं बाबा दं आं दं मामि दं किन्तु गल्टिं अके थांनोसैमोन दे आरबि फिल्मा मा सोंदो नै 20 सेकेन्डल'सै नङाबा गोमोरसै आं नै नेट पेकआ गैला आंना बारा गैला नै लागाव देबु ब्लग्स दे थाब सोंदो दे गोमोरसै जागोन दे दे थाब अके बाय दा वे लाभ इउ एन्ड अके लाभ इउ टु अके दे थाब सोरगिदिं जेबो गैया नै न'ल' नायदो र' लासै थाबथादों नामा थाबथाना थाबथायाखै र' मोदानबायसो नै 360 डिग्री बेनोसै
देद' आं गोमोरसै दै आं सिगाङाव लाजियोमोन आरो साहसबो गैयामोन अके बिदिनो जाखायो ब्लग खालामनायखौ मानसिफ्रा दा ब्लगा माखौ मोजां मिथिजोबा हारसिं मा सैमा फाग्ला बायदि रायलायदों नोङो आरो पाब्लिकआवथ' बिराद उसुबिदा जायोना उसुबिदा जाथारो पाब्लिकआव मानसिफ्रा नायखौबो ब्लग खालामबा दे अके गोमोरसै दै आं गोमोरसै सोरबा कुइसन सोंनांगौबा थाब थाब सोंदो गोमोरसै जे नारजिहारि अबाव दं आङो दा शिलंआव दं दे गोमोरदो आदा राथुल बर' औ गोमोरनोसै दे सोर सोंबावनो थाब सोंदो How long did it take you to cross starting to bro? It takes more than 1 year. आदाया मा खालामो खालामनायखौ 50k प्लास साबसक्राइबार कमप्लिट जायोबा नायजोबदो दे दा ट्रेलारखौ नायथ'दो ट्रेलार बै माबायाव दं आंनि फार्स्ट कुइसन एन्ड आन्सार खालामनायाव दं बेहायनो गासिबो डिटेल्सआ दंजोबखायो दे बाय दे अके बाय बारैहाय ब्लगनि बारैहाय मारै खिथानो want to meet you bro अके अनसुमै नार्जारि औ मानो थांदों आं शिलंआव खामानि दं बाबा लोमजादों आं मुंला दावहा ब्र आंनि मुङा दावहा अके जाथ'सिगोन दे औ शिलंआव नों मा खालामो आंनि खालामनायखौ आं उनाव खिथासै दै 50k प्लास सासे होनहरलाजोब्बाय 50,000नि बारा साबसक्राइबार जायोबा आं खिथाजोबगोन गासिबो फार्स्ट टु लास्ट बाय जे नार्जारि बाय डिसकभारि भिडिअ बानायला डिसकभारिनि भिडिअखौ बानायनो सानो आं ओमफ्राय मानसिफ्रा बिदि कन्टेन्टआ सोलिथ'वालै बर'फोरनाव मानसिफ्रा डेभेलप जायाखैना माखासे कन्टेन्टनि माबाया सोलिथ'वा बर'फोरना एकदम मानसिफ्रा बुजिया मा इउटुबा मा भिडिअ नुदलाबायो सानो बिसोरो आरो जाय मिन्थियो बिसोरो खिथाया माखासे कन्टेन्टआ सोलिथ'वा दा बर'फोरनाव दे मोजाङैनो हामथों नोंनि औ दे थेंक इउ बाय आदा बाय रातुल बर' दे थाब सोंदो नै आं गोमोरसै दै आं लास्ट 2 मिनिट्स टाइम होबाय दालाय बहा दं शिलंआव दं आदा मोनसे सोंनि अके थाब दे नेट पेकआ जोबसिगोन नङाबा बिलान बसुमतारी बाय ब्र एक्सन केमेरा माबोरै बायदि जागोन एक्सन केमेराखौ दाबायथ'सै हो एक्सन केमेराखौ नों मा खालामनो नागिरदों मट' ब्लग नामा एक्सन केमेरानिफ्राय दा साबसिन मोनसे फैबाय गिम्बेलबो एक्सट्रा नाङा आरो फुटेजआबो 4K आरो स्ल' मसनाबो बिराद मोजां जायो आं बेखौसो बायनो सानगासिनो दं दे थाब जे माबा नों मा खालामो नोंनि कन्टेन्टआ एक्सन केमेरायाथ' दाम बारानि नङा मोजां नङा जोबोद गुसुना औ गुसुथार आं भिडिअखौ हिन्दीनि बानायनो ना बर'नि मोजां जागोन नोंनि कम्फर्टेबलनि सायाव हिन्दीबाबो जायो बर'निबाबो जायो नोंनि कम्फर्टेबलनि सायाव बानाय हाय आदा हेन्डसामथार माथो थेंक इउ कानजय नार्जारि मा खालामनो थांदों हस्पिटालाव दं देद' गोमोरसै आं ब्लगआ मा बेखौ मोजां मिथिगो दे खालामनायनि सिगां एक्सन केमेरा लायोबा दाम खमनिया मोजां नङा माबा मा होनलाय गप्र' नङाबा माखासे खामानि गैया आरो नों एक्सन केमेरा नांगौबा ओरै हमनो फिसा मोजां आरो खिन्थु एक्सन केमेरानिफ्राय दा साबसिन मोनसे माबा फैबाय गिम्बल अट'मेटिक गिम्बल दंखायो थेंक इउ ब्र थेंक इउ स' माच वेलकाम दिबुस ब्लग जाबायना दा मा जेबो जाबाय दहाय जाखांबाय ब्रेकफास्ट जाखांबाय औ दे आं दस्रा लासै औ बेसेनिया मोजां एक्सन केमेराया एक्सन केमेराखौ दा बायथ'आबो साबसिन जासिगोन नोंसोर बायोबा ना जुदि नोङो more than 35,000 नोङो जुदि इनभेस्ट खालामनो हायोबा मोनसे माबा दङ
मा होनोमोनलाय बेखौ DJI Osmo Pocket नों नाय सार्च खालाम DJI Osmo Pocket बेयो $300 ना बिदिनो जायगा 35,000 प्लास आरोना बिराद मोजां बे आं बेखौ बायनो सानगासिनो दं ओमफ्राय साबस्क्राइबाराबो बुरजा नङा ओंखायनो इनभेस्ट खालामाखै आं साबस्क्राइबारा बुरजा आरो भिउसआ ब्लां फैयोबा आङो ड्रनबो बायनो सानदों नों मा जायगानि आं क'क्राझारनि दे थाब ओहो मुम्बाइ कार लाग्रा नङा मुम्बाइ कार लाग्राया माबासो सनि बेनाव माबा गैया DJI Osmo Pocket गैया दाख्लै लादोंमोन खिन्थु बेनाव रिभिउ खालामफैदोंमोन खिन्थु बे इउज खालामा हो बिसोरो एकदम हाइफाइ मानसिना मुम्बाइ कारमोनहा दाख्लै रिभिउ खालामनो प्रडाक्ट हरदोंमोन बेनो ओमफ्राय ओरैनो मोनसेल' भिडिअ खालामदों बेयो खिन्थु बे इउज खालामा बे माबायाव गावनि माबायाव भिडिअ'आव औ DJI Osmo Pocket सार्चल' खालामनो नोंथांनि फना मा नैबे दा फन इउज खालामनाया Vivo Y69 मोनथाम मोनब्रै इउज खालामो आं ड्रन लादो औ ड्रनखौ लागोन ओमफ्राय इउटुबनिफ्राय आर्निंसआ बुरजा नङाना ओंखायनो इनभेस्ट खालामनो एसे जारला जायो आरो नों ड्रना दाम लायोना 20-30-40 हाजाराव नोंहाथ' लाजागौ बेनिया खामानि होआ एकदम बै DJI Mavic Pro ओमफ्राय मा नाम दंमोनलाय DJI नानो साबसिन ड्रनाबो नोंथांनि फना मा गोमाबायनाय बेना माबाना मुम्बाइ कारना जानोलै जायखिजाया इउज खालामखाया बिसोर आरो ओरैनो फ्रिसो मोनखानाय बे माबाया प्रडाक्टआ दिनै फैगोन ना सुमालि दिनै फैगोन ना माने दिनै थांथ'नाय नङा आं क'क्राझाराव नाइस आदा महिमा थेंक इउ दे होमबा रायज्लायबाय दे अके दे बाय बाय ड्रना B1निया मोजां जागोन आदा औ आं इउटुबनिफ्राय मोजां फैसा मोनबानो ड्रनखौबो बायगोन ओमफ्राय DSLRखौबो एसे दामिखौ लागोन क'क्राझार मा जायगानि क'क्राझार सेरफांगुरि आं गोमोरनो नागिरबायमोन दे थाब मानसिफ्रा गोदानसो फैदेरबाय थाबाय गैला दिनै नोंसोर आंखौ गोदाव सोराव खालामजोबसिगोन नेटपेकआ गोमोरसै दै लास्ट 1 मिनिट टाइम बावबाय कमेडि भिडिअ बानाय आदा औ कमेडि भिडिअ बानायगोन टाइम मोनथ'वाखै माबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंसोर कमेडिखौ ना ब्लगखौ दे थाब थाथ' अके ब्र' अके बाय बाय दे अफ खालामदो अके औ आं अफ खालामसै औ गिबाव लायो आदा माने आं अफ खालामसै दै अके ब्र' ब्लगखौ मोजां मोनो अके ब्लग खालामगोन खालामबाय थायो टाइम मोनथ'वाखैना ओमफ्राय आगोलनि फुटेजफोरखौ गैथ'आ आपल'ड खालामनो आरो दा बिजि जाथ'बाय आं दा फैगोन नेक्स्ट उइकआव फैगोन भिडिअआ बड'नि नियमफोरनि बारै भिडिअ बानाय दा अके जागोन दे थेंक इउ फर इनफरमेसन आङो नों खालामनो जागोन ओंख्रिफोर औ जागोन ओंख्रिफोरनि खालामनो नाजागासिनो दं ओमफ्राय आंसो खालामनो हायाखै लास्ट 1 मिनिट अके बाय बाय लास्ट 1 मिनिट बेनिफ्राय अफ खालामसै दे लास्ट 1 मिनिट अके बाय बाय थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बयनिसिमबो